Rasgulla. रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला। रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला। रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो।
बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो।
नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो। जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया गोबां मदद होयो। रसगुल्ला रसगुल्लाखौ बयबो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि रसगुल्लाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामनायनि अनगायैबो रसगुल्लानि मददजों नोंथाङा गोबां बेमारनिफ्राय बारग'नो हायो। नंगौ, रसगुल्लाया मोनसे जोबोद जुनिया गोदै आरो बेनि थावनाया गुबुन जायो। नाथाय जों नोंथांमोननो फोरमायगोन रसगुल्लाया माबोरै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। रसगुल्लाया ब्लाड प्रेसारनि थाखोखौ सामलायनायजों लोगोसे बिखानि सावस्रिनि थाखायबो जोबोद मोजां। लोगोसे बेगें आरो हाथाइखौबो गोख्रों खालामो। बेनि अनगायैबो जन्दिस बेमार जानायाव रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। जन्दिस बेमारिफ्रा गुफुर रसगुल्लाखौ जानांगौ। गुफुर रसगुल्लाया जन्दिस बेमारखौ फाहामनायाव मदद खालामो आरो रसगुल्ला जायोब्ला हासुदै सन्देरनाय जेंनानिफ्रायबो रैखा मोननो हायो।
जुदि नोंथाङा हासुदैनि सन्देरनाय जेंनाजों भुगिना दं अब्ला सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव रसगुल्ला जा। रसगुल्लाया मेगननि आलौनाय आरो मेगन सानायनि जेंनाखौ फाहामनायाव मदद खालामो। लोगोसे रसगुल्लाया देहानि मेंनायखौबो रेहाय होयो। बेनि अनगायैबो बेगेंफोरनि थाखाय रसगुल्ला जानाया जोबोद मुलाम्फा गोनां। बेगेंनि केलसियामखौ बांनायावबो रसगुल्लाया